हेलो एवरीवन दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासिखौबो फिन खनसेबाव बरायहरबाय। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों, नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै हमनो हाखाबाय जाय फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों सानजारां। स' ओमफ्राय लोगोफोर जाय फुल मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय आर्टिस्ट फावखुंगुर बिथां सोरां नार्जारी आरो बिथांजों लोगोसे फुजा मेरि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे आपकामिं मोनसे सानजारां फुल मुभियाव फावखौ खालामबावगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे आपकामिं फुल मुभियावनो जों गाहायै गोबांथार मोजां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनबावगोन लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों बिथां प्रबिन मैथा बर' आरो बे बर' सावथुननि प्रडिउसखौ खालामदों अनजालु बसुमतारी बिथाङानो। स' ओमफ्राय लोगोफोर बे बर' सावथुनखौ नोंथांमोना जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय नामा? जुदि नोंथांमोना बे बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर बे बर' सावथुनखौ मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे बोसोरनि 2025 बे बोसोरनि आगस्ट दानावनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन होननानै मिथिनो मोननाय जादों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे बर' सावथुनखौ थाबैनो नोंथांमोना आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलावनो जों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे बर' सावथुननि दायो ट्रेलार भिडिअखौ रिलिज खालामनानै होथ'वाखै लोगोफोर। जेब्ला बे बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौबो रिलिज खालामनानै होयो अब्ला बिनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोना फिन आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर। नोंथांमोना बे बर' सावथुनखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। थ' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।